हाजो गोजा आरो ना इखिजानो So hello everyone, welcome back to my YouTube channel Bidin Moto Vlog. I hope guys all are doing well. So लोगोफोर सिगांनि भिडिअआ गोलावद्राय जानायखाय पार्ट 1 आरो पार्ट 2 खालामदोंमोन आं. पार्ट 1 आथ' दाख्लैनो आपल'ड जादों, ओमफ्राय पार्ट 2 आ एसे लेट आपल'ड जाबाय आरोना. अब्लाबो नायदो. दासो जोबदों आरोना लोगोफोर. जा गोबाव नेनांबाय. ओमफ्राय दा जों बिसालाव दसे हाबलांसै. ओमफ्राय नायलांबाय थादों नोंथांमोना. बिसाल पार्किं खालामनो जा प्रब्लेम बिसाल ha makan silang helmet gila helmet lo aja lagi so helmet ko langsung menjadi na ber dia moncik senja kama berang deh malu ini mereka kelini angge balcang gue lama aja terus na saya minum kerang gus kampung wow bisa isi kan ada kan sendiri dulu ini kan kue bisa nih kan ada kue nice long pant price कितना है ये 649 सब लॉन्ग पेंट गजा जेबो पसायासिनो जों रावबो बिसालाव ओमफ्राय एकदम हिर' नुदों पसायखादों बेखौ लादो दे दानबा मोजांथ' ओमफ्राय नों मा जेबो लाला नोंलाय ओइ लाला नोङो लादोब्रा लिपजों जेबो लाबासो रावबो ओरैनो हाबना ओरैनो फैफिनबाय ओमफ्राय दायो जोङो बै चिरांनि इउनिभार्सेल स्टुडिअ'आव हाबलांबावनो नागिरदों बांद्राय गोबाव जायाखै अपेनिं जानाया साननै सानथामसो जादों स' नायलांबाय थादो luar sangat besar. My God. Cinta जों नैबेयाव दा इउनिभार्सेल स्टुडिअ दायो जों सिङाव हाबलांसै सिटि सेन्टार सियाम गुवाहाटीनि बरियानो जायो जाला दाबो जाजोबाखै आरोना क्लियार जायाखै दाबो दखानफोरानो गोजौआवबो नायनो हागोन नै गुवाहाटीनि सिटि सेन्टारजों सेम सिनेमा हलाबो गोजौआवसो दं आयौ नै बोरैबा नुहुरखायो ग्रुं ग्रुंनो ने खेबसे दाबो जाजोबाखै दखानफ्रा जाजोबा बरिया जागोन आरोना सिंनिफ्राय ओंखारना थानो हाला आरो ओमफ्राय गरमा थ' लोगोफोर दायो जोङो साफ्राकाटानि ब्रिजआव दसे थाथ'दोंमोन दसे ओरैनो आरोना
नायनो हागोन नोंथांमोनहाबो नै ओरैजा हाजोनि भिउखौ नै बरिया ओमफ्राय ओरै नै साइडथिं दङ हाजो गोजा आरो ना इखिजानो लोगोफोर दायो आङो दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नोसै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालाम ओमफ्राय चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम गोदान फैदोंब्ला चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम अके टिल देन बाय बाय राइड सेफ एन्ड अलवेज वेयार हेलमेट बाय